जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे जोंनि बिटिसिआव थानाय कुनु कन्ट्रेक्टरफ्रा दिनैहाय माने जाला मुसिबतआव गोलैनाङा बा दुखु खस्थ' सहायनाङा जोंनि रायजो राजाफ्राबो दुखु सहायनाङा जों जाय मानसिया जोंनि थाखाय फिट सोरबा आइबिएस मोननांगौ फिट दंबा बिनि थाखाय होनाय जागोन जायबा जुदि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा बिथांमोननि डकुमेन्ट्सफ्रा गासिबो थिग दङबा बिथांमोननि प्रसिडिंस बिथांमोननि लेजार बुक बिथांमोननि एकाउन्ट्स रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो बिथांमोननि जाहाथे गासिबो जिनिसफ्रा जुदि थिग थायोबा बिथांमोननो होनाय जागोन जोङो बेवहाय गुदु गादा खुनु बाथ्रा गैया जों बिदों सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम्बार रेजिस्ट्रेशन नाम्बार एकाउन्ट नाम्बार बेखिनिया थिगै थानांगोन लोगोसे आइबिएसआवबो जोङो बुंदों जोंनो भटार कार्ड थानांगोन आरो बे इक'नमिक उइकार सेक्सन थारमाने जाय मानसिफ्रा दिनै बन फाननानै जायो ना फाननानै जायो खामला मुजिरा मावनानै जायो ना दाननानै जायो माने गावखौ साबलम्बि खालामनो थाखाय गोब्राब बिथाङा माने दैलि हाजिरा मावनानै जानाङो ओंखाम बोथिसेनि थाखाय दा बेफोरबादि सुबुंफोरखौ जोङो सायख'नो थाखाय खावलायहरदों निस्सय जोंनि ब्लक कमिटिफ्राबो बेखौनो खालामना हरदों एमसिएल बिथांमोनाबो बेखौनो खालामहरदों जोंहा बिसास दङ आरो जों बेखौ नायफामफिनगोन कअर्डिनेटर हिसाबै आरो जोङो खोथा होनाय बादि बे 5 गेरेन्टिसखौ जों जेरैखि जाया मावफुंनो खोथा होदों मावगोन गिबियाव जोंनो हानि पाट्टा होनाय दंमोन दा बेनि एडभाइजारि बर्ड दानाया सोलिगासिनो दङ बे एडभाइजारि बर्ड दाखांनाय लोगो लोगो जोङो हानि सार्भे खालामनो थाखाय अफिसनि अर्डार होगोन जों सार्केल अफिसारफोरखौ बेबायदिनो हानि जरिबाबो जागोन सार्भेया जागोन आरो दाथ' जाखाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 40 कोटि थाखा बाजेट होनायनि बाथ्रामोन नाथाय बेखौ जों दाख्लै जों हाग्रामा सारजों जिरायनानै जोङो 40खौ 50 कोटि खालामनाय जाबाय इनहेन्स खालामनाय जाबाय बाजेटखौ थिग बेबादिनो 50 कोटिखौ आइबिएसआवबो होनाय जादों आरो 100 कोटि थाखा बाहायनो थाखाय जों मोनसे कमिटि बानायदों दा आरो बिनि गाइडलाइन्स जों बानायगासिनो दङ बिनि एज लिमिट जोङो गाहायाव बेसेबां लानो गोजौआव बेसेबां लानो बिनि एडुकेसनेल क्वालिफिकेसना बेसेबां जानांगौ आरो मा सेक्टराव जों बाहायगोन एग्रिकालचार सेक्टर बा भेटेनारि सेक्टर फिसारि सेक्टर बेनिखायनो जों 9थासो डिपार्टमेन्ट इनभल्भ खालामनायनि बाथ्रा जों हस्पिटालिटि मेनेजमेन्ट माबा मोनसे जोंनि अट'मबाइल्स रिपेयारिं माबा माबि इन्डास्ट्रि दा बेफोरखौ माने बानायनायनि थाखाय जों बेखौ दा सावरायगासिनो दङ उइथ इमिडिएट इफेक्ट बेनि थाखाय बे गाइडलाइना ओंखारगोन आरो जोङो जोंनि इयुथ्सफोरनिफ्राय जोङो डकुमेन्ट्सफोरखौ बिनाय जागोन आरो बिथांमोनखौ स्किल ट्रेनिं होनानै बे राङारि अनसुंथाइखौ होनाय जागोन दा बिनि एमाउन्टफोरखौ जाबो जों थिग थाक खालामथ'नो हायाखै जोङो फैसानि संखियाखौ नायनानै जाहाथे जोंनि इयुथ्सफ्रा जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हाथारो बे एमाउन्टखौ जों थिग खालामनानै राननायनि बेबस्थाखौ खालामगोन दा जेरै खोथा होदों जों बिदिनो मावगोन जोङो नैबे डिजेबिलिटि जायफ्रा माने हेन्डिकेप बिथांमोननि थाखायबो बाजेट दं जोंहा अल्ड एज मानसिफोरनि थाखायबो बाजेट दङ दा बेबादिनो जोङो मोनफा मोनफा मावलांनायनि थाखाय दिनै स्टार्ट खालामबाय दासो सरकारा मास मोनसे थांदों दा बेवहायनो जोङो जेबादि मावनो लाजेनदों जेरेखम मुला देरगोनखौ बिलाइ गांनैयाव सिनायो होननाय बादि हाग्रामा सारा जे खोथाखौ होदों बेखौ दिनै स्टार्ट खालामबाय जोङो दा बेबादिनो जाहाथे रायजो राजाफ्राबो जोंखौ इयुनाव मदद खालामबाय थायो जों बेखौ हास्थायगोन रायजो राजाफ्रा मदद हो जोंखौ जेसेबां मदद होगोन जोंबो रायजो राजाफोरखौ मदद होबाय थानो हागोन आरो आं खावलायखानो लुबैदों बिसायख'थि दिनै एमएलएनि बिसायख'थियाबो खाथियाव सफैबाय गतिके जोंनि साफ्रोमबो वार्कारफ्राबो जाहाथे जों रायजोफोरजों मोजां मोनजानाय रायजोफोरजों अनसायजानाय जोंनि जेनाखि गेरेन्टिसफोर दा जोङो लायबिलिटिस बेखौबो होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दिनै बिथांमोननि जे फाइलनि खामानिफ्रा दिनै सोलिगासिनो दं उइदिन डिसेम्बर मासनि गेजेराव बे गासिबो मोननायनि मोनसे लामाया दिनै क्लियार जाबाय दा बेबादिनो मोनसेनिफ्राय मोनसे मावलांजोबगोन जोङो 5 गेरेन्टिसनि बादैबो गोबां स्कुल कलेजनि दिनै समस्याफोर दङ दिनै फोरोंगिरि थिसननांगौ सिंगेल टिचारफोर दङ बिनि माबायाबो दिनै मावगासिनो दं जोंना इडुकेसननि रबिराम नार्जारि सारा दिनै डिपार्टमेन्टेलि दिनै रिभिउ मिटिं लानानै बेफोरखौ दिनै नायगासिनो दं बबे स्कुलाव फोरोंगिरि गैया बबे स्कुलाव फोरोंगिरि दं बबे स्कुला दिनै बाउन्डारि वाल गैया बबे स्कुला दिनै बायहं जिहं जादों दा बिनि सायावबो बिथाङा दिनै सार्भे खालामगासिनो दं इनकुवेरि खालामगासिनो दं निस्सय जों मिथिनायाव इडुकेसन बिथांजों रायज्लायनानै मिथिनायाव इमिडिएट इफेक्ट दिनै टेट टिचारफोरनि एपइन्टमेन्टआबो जानो थांगासिनो दङ दा गतिके गोबां बिथिङाव जों खामानि मावगोन रायजो राजाफोरनि डेभेलपमेन्ट खालामनायानो जोंनि उन्नति खालामनायानो जोंनि थांखि दा बेखौ जों आखरे आखरे पालन खालामगोन आरो जोङो थांखियानो जोंना बे जाहाथे जों बिपिए बा 25 बोसोर जोङो बिटिसिखौ सालायलांना रायजोनो जों दिनै मोनसे सेवा खालामनो हायो रायजोफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो जोङो टप टु बटम समस्याफोरखौ दिनै नङा गाबोन नङा जाहाथे मावलांनो हायो 100% हायाबाबोथ' जों खमसे खमथ' 80-70%खौ हाहैगोन दा बेनि खामानिनि थाखाय जों मावगासिनो दं बेखौ दिनै नुबाय थादों नाटक बादि नुदों
दिनैनि जा प्रमद बर' दैदेननाय थांनाय बारनि जोंनि सरकारमोन बे समाव बिटिआर एकर्डआ मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानो सिरि थाखो दिनै इमप्लिमेन्ट खालामनो दिनै दिल्लीयाव रायलायहैयो सोरबा माने आइबिनि डाइरेक्टर रायलायहैदों हम मिनिस्टारखौ लोगो हमहैबाय थादों मालाबा प्रधान मन्त्रिखौ लोगो हमहैदों नाथाय मोनसेबो फ्रुइटफुल जायाखै बिथांमोननि एगेन्स्टआव बिथांमोना खुद्रिनोबो हायाखै नाथाय दिनैहाय बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना माबा दाख्लै रेलि खालामखांबाय दिनै बेहाय माने दुखुनांथाव जाथायबो जाबाय क'क्राझाराव जे मानसि गावखौ सावथारना लाबोलायनाय माखासे घटनाफोरबो जाबाय बोरै जाखो बोरै जा जों बेखौ तदन्त खालामनोबो थाङा जा जाथाय जादों दुखुनांथाव जादों दा जेखि जाया मानो दिनैहाय नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने गोहोआव थानाय समाव दिनै जे खामानिखौ मावना लानांगौ बेखौ मावना लानो हायाखिसै नाथाय दिनै बिपिएफ सरकार जाबा दिनैहाय माने बिपिएफखौ डिस्टार्ब होनो नागिरनाय बादि नुबाय थानो नागिरदों आरोखि दा दिनै बेखौ नुबाय थादों दिल्लीयाव रेलि खालामनो नागिरदों खालामथों बिथांमोना जोंहा आपत्ति गैया डेम'क्रेटिक राइट्स बियो आन्दलन खालामनो हायो खालामबाय थादों खिन्थु जे खामानिखौ बिथांमोना गावसोरनो दिनै मावनांगौमोन समायबो मोन्दोंमोन नाथाय बे समाव दिनै 1%बो मावलांनो हायिया बिराद दुखुनांथाव आरोखि दिनै बिटिआर एकर्डनि फैसाफ्रा सफैजोबाखै मोनसेबो दिनै स्कुल कलेजफ्राबो प्रमिसलाइज जालाङाखिसै गंसे स्कुल प्रमिसलाइज खालामनो हायाखिसै दिनै 10टा कलेजआबो प्रमिसलाइज जायाखिसै दा बे खामानिखौ जोंनि सरकारा दिनै मावनो गोनां जागासिनो दं दा बिराद बेले बेजे एडुकेसन डिपार्टमेन्टआव बिराद लायबिलिटिस दङ दिनै बिराद इन'मिलिस दङ दिनै माने गोबांथार खामानिफ्रा मावदों दा थिखादारफ्रा फैनानै दावराव जाफैयो बबेबा थिखाखौ मावदों उनाव वार्क अर्डारबो गैया माबो गैया प्रमद बर' बिथाङा मावनो थिनदों दा नों फाइलाव जेबो गैया दा बिथांमोनखौबो बिथाङा नस्थ' खालामलांबाय गावनि मानसिखौनो गावनो सेस खालामलांबाय दिनै 1 कोटि 2 कोटिनि खामानि मावहोदों मावग्रोदे जागोन बिथाङा मोनसे आसा दंमोन खोमा गाव इलेक्सनाव देरहानानै सिफ जाफिनगोन नाथाय दिनै गावबो जेनबाय दिनै हाजार हाजार इउथ्सफोर जायफोर थिखादारफोर दंमोन बिथांमोननि जेनाखि रांखान्थि अबस्था बा बिथांमोननि जेनाखि क्रेडेन्सियेल मोननांगौमोन दिनै बिथांमोना दिनै रांखान्थि अलखदावसो गोलैनो गोनां जाबाय दा खोब दुखुनांथाव जेखि जाया जों गासिखौबो मोनसेनिफ्राय मोनसे नायलांगोन जाहाथे खुनु मानसिखौ जोंहा दुखु होनो गोसो गैया बयबो जाहाथे मोजाङै बिटिसिआव संसार जालांनो हायो आरो बिटिआर एकर्डनि जायफोरनाखि दफा दं जे दफाया जोंनि थाखाय मोजां बिटिसिबासिनि थाखाय मोजां जोंनि बिटिसिखौ खांनो हागोन जे दफाखौ मावफुङोबा बेखौ जोङो आखरि आखरि फालन खालामलांनोबो जोङो सिन्था खालामदों आरोखि जेखौ लाबोबा जोंहा लाब जागोन जोंहा स्कुल कलेज इउनिभारसिटि फैनायाव जोंहा जेबो हेंथा गैया जोंनो नांगौसो जोंनो आरो बे थोआबा जों प्राइभेटबाबो लाबोनांगौ जाहाथे जोंनि बिटिसिआव हिउमेन रिसर्सखौ जों डेभेलप खालामनो हायो उद्देश्यआ बेनो जायनि थाखाय हाग्रामा सारा 100 कोटि थाखा इउथ्सफोरनि थाखाय होनो नागिरदों इउथखौ माने वेल इकुइप खालामनो नागिरदों सेल्फ एमप्लयड खालामनो नागिरदों होमबा जोङो स्किल ट्रेनिंनि माने इउनिभारसिटिबो लाबोनांगोन नङा होमबा डाक्टार इन्जिनियार खालामनांगोन जों दा थिग बेफोरबायदि गोबांथार खामानिखौ जोंहा मावनांगौ दं दा बेखौ जों मावलांबाय थागोन दा आं जेखि जाया मानो बयनिसिमबो जोंनि बिपिएफ सरकारखौ मदद होनो थाखाय बे समाव गुरै खावलायहरबाय दिनैहाय नायदो इउपिपिएलआ इलेक्सनाव जेनखांनायनि उनावहाय मा खालामगोन मा मागोन जादों गावसिनि पार्टिखौ हमथानायनि सारभाइभ खालामनायनि थाखाय बिथांमोना जुजिनो गोनां जादों दा ओंखायनो इउथ्सफोरखौ एसे हमथानो मानो बिथांमोना दिनै काजिगाव टु गहपुर मोनसे बाइक रेलि लादों आरो बे बाइक रेलिनि गेजेरजों जोंखौ बायदिसिना बुंलांनो नागिरदों जे 5टा गेरेन्टिखौ थाबैनो मावना होनांगौ मानांगौ दाथ' जोङोथ' मावा नङा दिनै ब्लक लेभेलाव दिनै खामानिया मावगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि दिनै खामानिफ्रा सोलिगासिनो दङ आइबिएसनि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ दा बिथांमोना मा खालामनो सानदों पार्टि खालामनो सानदों ना मा खालामनो सानदों बबेबा लामा सामा माइ हादलाबायनाय बे माने साहा पात खारलाबायनाय बेफोरबायदि एक्टिभिटिसजों मा इलेक्सन खालामनो नागिरदों दिनै माने बे लाजिनांथाव बाथ्रा आरोखि राजनितिखौ बिथाङा माइ फोथाराव खालामनो नागिरदों ना साहा बागानाव खालामनो नागिरदों बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा आरोखि दा जेखि जाया मानो फैबाय थानाय बिसायख'थियाव एमएलएआव बिथांमोना सासेबो देरहानाय नंला बेखौ बुजिखाबाय जास्ट सारभाइभ खालामनो दिनैथ' नुबाय माने खुनु एमसिएलए माबा एमएलएफ्राबो गैला रावबो दा दिनै खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो दा बेबादिनो बिदिनो साफा बिथांमोननि एमसिएलएआ गोमालांसिगोन आरोखि बे 5 बोसोरनि गेजेराव आरो इउपिपिएल होननाय जिनिस थानाय नंला बेबादि मोनसे परिबेसा जाबाय आरो मालाय दा बिथांमोना जेखि बुङा मानो जा जोंनि खामानिखौ जों मावगोन जों 5 गेरेन्टिसनि खोथा मावगोन आरो मेनिफेस्ट'आव जेसेबां होदों बेफोरखौ जोङो जेरैखिजाया मावफुंनाय सेस्टाखौ खालामगोन दा बे गेरेन्टिखौ मावफुङाब्ला बिटिसिनि गेटआव बरना होनायनि बाथ्रा बुङो इउपिपिएलनि आरो होफैथोंसै जोंलाय नै सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसायानो चेक राननायनि जोंनि इलेक्सन धामाका दिनै बिथांमोनहा
खालामनो नागिरदोंथ' दा बेखौ जोंबो खालामनो नागिरदों दिनैहाय माने जोङो नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो बा जानुवारि निउ इयार जाखांनानै बे माखासे खामानिखौ जोङो आरामसे मावलांसिगोन आरो मालाय थारमाने बिथांमोनहा बुंनो लामा गैया आरो बिसोरनि गेरेन्थि जोंनि गेरेन्थिखौ जोंसो मावगोन बिथांमोनहालाय मा धरना होनायनि मा अधिकार दं बेवहायलाय दा जुदि जोंनि खामानि मावनाया रायजो राजाफोरनि हार्मफुल जादोंबा रायजो राजाफोरनि बिखायाव माबा मोनसे आघात जादोंबा बिनि एगेन्स्टआवसो बाथ्रा बुंनांगौ दा एक मासाव जे खामानिखौ दिनै इउ पि पि एल आ मावाखैमोन 4 बोसोराव बिथांमोना जे खामानिखौ मावनो हायाखैमोन बेखौ जोङो एक मासाव मावगासिनो दं दा बेसेबां लासिंसिं दा कम्पेरेटिभलि बिथांमोना जुदि दिनै जुदि खालामनांगौबा दिनै बिथांमोननि मावनाय आरो जोंनि एक मास मावनाय बिथांमोननि 4 बोसोर मावनाय बिराद आकास पाताल बेखौ रायजो राजा दा हिसाब खालामगासिनो दं